बैसागु बोथोरनि गोदान बोसोरनि बयनिसिमबो आंनि गोसो गोरबोनिफ्राय गाहाम हामलायनाय जासिहरनाय थाबाय। आसा खालामो नोंथांमोना इसोरनि अननायाव बयबो मोजाङैनो दङ। खुलुमबाय, आंनि मुङा थरायना सुप्रिया ब्रह्म। आं चिरां जिल्लानि गोदान बोसोर रंजालि बैसागु बोथोरनि बयनिसिमबो गाहाम हामलायनाय थाबाय। लोगोसे गेदेरफोरनो खुलुमनाय आरो उन्दैफोरनो अननाय जासिहरनाय जाबाय। आसा खालामो आङो देग्लायनि बोसोरखौ गोग्गो देहा, गोग्गो साननाय हनायजों बारहोहरनो हायो। बेखौनो आं इसोरनियाव आरज गाबनाय थाबाय। thankyou। खुलुमबाय, आंनि मुङा बिथोन दैमारि। गिबियावनो आंनि गोसो गोरबोनिफ्राय गोदान बोसोर एबा रंजालि बैसागुनि आइ आफा, बिदा फंबाय, बिब' बिनानाव गासैनिसिमबो अननाय आरो मोजां मोननायखौ बावहरनाय जाबाय। खालामोदि गोदान बोसोरनि फैबाय थानाय सानफोराव मोजाङै जिउ खुंलांनो हागोन होननानै बयनिसिमबो मिजिंथिनाय जाबाय। गोजोन्थों। खुलुमबाय, आंनि मुङा थरायना सुप्रिति ब्रह्म। आं चिरां जिल्लानि गोदान बोसोर रंजालि बैसागु फोरबोनि गेदेरफोरनो खुलुमनाय, उन्दैफोरनो अननाय आरो लोगोफोरनो गाहाम हामलायनाय जासिहरनाय जाबाय। thankyou, गोजोन्थों। खुलुमबाय, आंनि मुङा मुस्रि थुलुंगा सरगियारि। देग्लायनि बे रंजालि बैसागुनि नोंथांमोननिसिम आरो नोंथांमोननि नखरसिम आंनि गोसो गोरबोनिफ्राय अननाय, मोजां मोननाय, खुलुमनाय आरो गाहाम हामलायनायखौ जासिहरनाय थाबाय। गोजोन्थों। खुलुमबाय, आंनि मुङा मनिका बर'। रंजालि बैसागुनि गासैनोबो आंनि गोसो गोरबोनिफ्राय मोजां हामलायनाय बावहरबाय। गोजोन्थों। खुलुमबाय, आं बेखौनो उइस खालामनो नागिरदों रायजो राजाफोरखौ। हेपि बैसागु, जोंनि बर'फोरनि रंजानाय सान। जों देग्लायनि बैसागुखौ गाजा गोमजायै रंजानो मोननाय नंला। मानो होनबा लकडाउननि थाखाय, भाइरासनि थाखाय जों गाव गावनि जिउखौनो रैखाथि खालामनांगोन। बेनिखायनो न'आवनो थानानै बिमा बिफा, बिब' बिनानाव जयैनो हेपि खालामदो। जेन बाहेरायाव रंजानो मोनाब्लाबो, बाहेरानि लोगोफोरजों ज' रंजानो मोनाब्लाबो न'नि फेमिलिजोंनो न'आवनो थानानै इन्जय खालामदो। बेखौनो उइस खालामहरबाय। नोंथांमोना गोजोननानै लादो बेखौनो। बेनोसै आंनि उइस खालामहरनाया। हेपि बैसागु, गोजोननाय बैसागु।